टाइमा 7था जाबाय माथो ओंखाम संनो थांसैर' आङो। Zalia zabayang nani takai na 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 la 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 टाइमा 7था जाबायानो माथो ओंखाम संनो थांसै आं। सना खोनादोंना? नो बांबुलिखौ लाफैनाय एसे। टाइमा 7था जाबायानो ओंखाम संनो थांसै आङो। हा उन्दुलांबाय बालाय फुथुना दोनाखै मानो? उन्दुनायालाय उन्दुलांबाय थेवब्लाबो दसे सिरि मोनगोन ना। दोन फुथुना दोन। दे फुथुना दोन बिसनायावनो। जुदि सिरि मोननानै गाबो अब्लानिया नों लादे। दे जागोन दे लागोन। नों आंखौ जावलिया खालामबाय बुवा पुरा सिंगार जानो हामारगौमोन आङो। दसे सानबाय थायो आङो सेंग्रा टाइमाव आं मानो सिंगार जायासै होननानै। जानोबो हागौमोन आङो इमान गोदै गोदै सल' खननो रोंगौ आङो। नाथाय सेंग्रा टाइमाव मा लाजियोमोनलै आङो स्टेजफोराव गाखोनो मा लाजियोमोन माने आंनि मोखांखौ खिन्थिनोनो मार लाजिखायोमोन। आरो खुगा नांजानो गियोमोन आङो मानसियानो शाहरुख खान रखमथार। ला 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 फैगोना फैगोना ला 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 अनारि देरा लुना सनम दे सनम होके कसम तुझे कसम मेरे होके दिल के रूबा रा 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 सिरि थादे नय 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 सिता सिता नानि नानि सिता बांबुलि आंनि आइ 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 आंथ' गथ'बो बुरखायनो रोङालै दा बोरै सि थागोन बिमायाबो दा ओंखाम संनो थांबाय। जागोन दे जागोन बिमा नय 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 आंनि आइ सना गाबा गाबा दे गाबा गाबा बाल गथ' मा बुरखायबाबो गाबगायालै नय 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 थै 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 गाबा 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 आइ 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 थै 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 दे गेबगां जाबायना जायाखै मा लेडिसफोर रखमलै दाबो देलायखाङा। दे मा दाबो देलायखाङा लोगोफोरा फन खालामगासिनो दाबो जायाखै नामा होननानै नेगासिनोनो। दुमब्रां हेन्डसाम नुदोंना आंखौ? थै नुवाखै ससमा गानो समायथारा नोंखौ। आंखौ एक्टर रखम नुनायखाय नोंहा मेगन सादों बेनिखायनो बेफोरबायदि बुंदों आं मिथिखागौ। थै बोरैबा देग्लाग्ला नुथारदोंलै नोंखौ रखर नुगोनसो मायाबा नोंखौसो नुदों। बादो बोरायखाबाय दे नोङो। आंखौ बोरायबाय होनना बुंदों नोङो आं नोंनिख्रुइ बोसोरसे खावसेल'सो गेदेर मिथिबाय। बोसोरसे खावसे गिदिर जाना मा जानो नों दा हाबायानो जाबाय। हाबा जाखानायनि उनाव सेंग्रायाव गोलैदा नों जेमान बैसो जायाखैबाबो बोरायावसो गोलैयो मिथिबाय। सोर नम्फाया बुंनाय बादा बेफोरखौ थुदो थांसै र' मबाइलखौ बिनि र' गायदे गायदे आगै लाबो मबाइला थांसै आं। किन्तु मोजाङै दे सम्भालके 22,000 दामिनि मबाइल मिथिबाय। बे मबाइला जुदि मायबा मोनसे जानांगौबा सेसखा आंनि लाइफआनो सेस। 22,000 दामिनि मबाइल लादों नोङो गायदे? लादोंमोन र' आदा। मालाय आंनि मबाइलानो 22,000नि नंबावा 17,000निल'सो। मा बेखौनो आसुरित जाबाय आरो फैसा गोनां मानसि नालाय लाखागोन। आंबो साननैसोनि उनाव लागोन मिथिबाय। आंथ' 30,000 दामिनिसो लागोन
लाजिथारोबा लानायनाय बोरै लेबेल देखायो एसेबांथ' धोनि जाबायना नोंसा जायाबा मा मबाइल ल'लै साननैसोनि उनाव KTM बाइकबोसो लासिगोन आं मा मिनिदों माखौ मिनिदों ओरैनो आरोलै मिनिनाङा मोनथिबाय नायबाय थानाय आंखौ लानो हायो ना हाया दे सिगांनिफ्रायनो नायबोगासिनो माथो दाबो नुवाखै नुगोनद्रा नुगोन सम दं सम मालाय गेबगाङा धोनि जामारबाय खोनालै गायदेरनि मबाइला एसेबां 22,000नि आरो मालाय साननैसोनि उनाव KTM बाइकबोसो बायबावगोननो साख्रि गैया फाख्रि गैया अबाव एसेबां फैसा मोनदोंलै बिसालाय आंथ' आंनि बाइकखौ थावानि फैसा मोननायजोंसो बायदों थुदो मबाइलफोरा खिन्थु सोमभालेके मोनथिबाय जागोलै मा बिदाखौनो इसेबो फोथायालै नोंनो फोथायदो दे ओमफ्राय सिंग्राया चावमिना साना भाजाया लाबोथारनांगोन दे बेफोरखौ नोङो जेबो सिन्था खालामनाङा मोनथिबाय हर मबाइलफोरा जेबो खामानिथ' मावखायानो सेंग्रा रखम गिदिंबाय थागोन लाजियाबो खोना नोंहालाय अबावथ' थांनो नागिरदों जोंसि बाजै सकाव थांना फैनि र' रुपानि सना दानो होबोदोंमोन आं जरासे सनानिथ' दानो हायायानो हागोन दे हागोन लासैनो हागोन सना रुपा तामा गासैखौबो हाजोबगोन जेब्ला आदाया खामानि मावनो थांगोन नाथाय माला मावनो थांगोन माथो थांगोन होननानै दाहालागै थांनो रोंला सोंनांगोन र' मोजाङै बारो ओमफ्राय आंबो थांगौमोन ना सकाव मानोथ' आंखौ माबायासै खिन्थायासै गारि भारा दङ नोंनियाव आंनाव खिन्थु गारि भारा गैया बेनिखायनो लिङाखै आं गारि भाराखौनो सिनथाबाय आरो आंनाव एसेबांबो फैसा गैयि नङा मोनथिबाय आंनियाव आरो फैसा गैया नालाय नोंनो गारि भारा होनो थाखाय बेनिखायनो लोगो हमासै आं दे नोंहानो थां हारसिं आंना खिन्थु एसे गोबावबो जानो हागौ दे मोनफैनायाव आइखौ ओंखामखौ संना दोननो होबानो जाबाय नों बुंबाबो बुङाबाबो संखागोन दे मालाय संखाबाय थाखायो आं सङा आरो थारमाने सङो दे सङो नोंबो सङो नाथाय मालाबाल' आंथ' संथाराबो बुङाखैना सोरबासो संबाय थागोन एसेबां गरम माखायाव थादो थांसै आंहा मेथाइ लाबोफादे बाजै अबेयाव फैसा मोननायनि मेथाइ लाबोनांगौ आंलाय फैसा थाबाबोसो लाबखाया दे नोङो देन्जार खेबथेखासो जोंहानि जोंसि बाजैया बाला बे रांखावरि सनानियाव मानो फनानो नांला फारसेथिंजाय गयस्रि बुरिनियाव एसेबां फन खालामबाय गैया इनकामिं कलानो गैयानो फैसाखौनो सोना लानो हायाखै बुरैया दा मा जाबावनो उसुखुथु मोनबाय दङ आङो मैयानिफ्रायनो फन रायज्लायनो मोनाखै आङो माबा खेबसेल' रिं जायो ओमफ्राय माबा दानलाङो ओमफ्राय माबा बिजिल' बुंबाय थायो मा जामारदोंना सनानि मबाइला गाज्रि जाबाय खोना रखरा गाज्रि जामारबाय खोना मबाइला नङाबाथ' आं फन हरबा सानफ्रोमबो नांखायो आरो रिसिभ खालामखायो खेबसेबाबो लागै मोजाङै रायज्लाया जानो हागौ आंखौ रागा जोंबाय थायो जानो हागौ थेवब्लाबो बियो फनखौ आंनिखौ रिसिभ खालामखायो आरो मबाइलाव फना नांखायो नाथाय मैयानिफ्राय मा जामारदों चल' सानब्रै सानबानि उनावनो फैगोन होननाया दिनै 8 दिन जालायलांबाय मानो फैयाखै बियो बे बेमारिखौनो नायबाय थासिगोन नामा आंखौ नायना हौवाखौ आइ बांबुलिखौसो बेसेबा गोसोखांदों 8 दिन मानि जाबाय नुयिया फैदोलै जाम्बि हिनजाव फैदो न'आव दा नोंखौ अबाव मोनबावनो आङो गयस्रि आयंनियावबो नांला नोंनियावबो नांला दिनै सानसेया फनखौनो बुबाय थागोन आं सना रांखावरिनाव खिजानिबा जेनथेनो खेबसेसो नांनोबो हानाय खेबसे रायज्लायनो मोनबाबो गोसोखौ सान्थि मोनगौमोनलै आं रखरा हाला रखरा बेफोरबायदि हारसिं थाबाय थानो हाला आङो लांदांदां मोनथारबाय फाग्ला रखम मोनलाय लांबालै आं गावखौनो हारसिंनो जुदि गाबोनबो जुदि फना नाङाना आं गयस्रि बुरै लाइनाव थांनानै रांखावरि सना आरो आइ बांबुलिखौ लायनोसै लागिबा आङो बै गयस्रि बुरैखौबो लाबोफागोन मा मोनबाय थादों बियो बेमारिनि न'आव माबा आंनि आइ बांबुलिनियावसो सनगार गारगोनलै बेमारा सयथिनोबो गाबोन थांनानै आङो लायमानिसैलै बेफोरबायदिबा जानाय नंला आयु नानि मा जादों नोंहा माथो बेसेबा हां थोनो थोनोखा आरो माथो माबा गिनाय रखमसो
दिन्थिथारदों मा सैमाफोरा होसोदोंसो नालायबा मा जामारदों नोंहा थां नोंनि न'आव हाबसोना थां एसेबां गिदिंबालाय ओइ मोस्रोम स्कुटि बायनो जोंहा गाबोननो थांगोन दे गाबोनो औ हामबाय दे आंलाय माला बायगोनसो जाबाय दङमोन गाबोननो बायगोन फुजा नायनो थांनो हानाय बायसि जागोन दे आंथ' मा खुसि मोनखाबाय गाबोननो स्कुटि मोनसिगोन जोंफोरो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय मानो होनबा आंहा समनि जोबोद आंखाल माने सोलाबथारा ना लोगोफोर औ लोगोफोर गाज्रि दामोन दे मानो होनबा लोगोफोर माने दिनै आंनि लोगोनि फिसाजोनि ओंखाम दौनाय आरोना माने आंखौथ' दा थाङाबाबो गाज्रि मोनगोन बेसेबा मास मोनसेसोनि सिगाङावनो लिंना दोनखादों बेनिखायनो दा आङो थांगोन आरोना दिनै ओमफ्राय दिनै फैगोन ना फैया मिन्थिया जुदि दिनै फैनो हायाबा आङो गाबोनबो भिडिअ हगारनो हायाबो जानो हानाय लोगोफोर नोंथांमोना गाज्रि दामोन दे आङो बुंखाना दोनखाबाय नङाबा नोंथांमोना कनफिउज जाबाय थागोन ना बिबारि आब'आ मानो भिडिअ आपल'ड होआसैबा दिनै होननानै दे होनबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे भिडिअखौथ' आङो दिनैबो बानायनो नागिराखैमोन नाथाय थेवब्लाबो नोंथांमोननि थाखाय बानायबाय आरो लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय दे होनबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ